आङो नाराबारि सा नाराबारिनिफ्राय फैदों जोयो फिथा दखान सरकारा नोंनि खस्थ'यै दखान होनायखौ नुनानै मा बुंगोन गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों गोजोननाय मोनबाय जा माबा नांगौ मोनसे मोननै जिनिस नांगौखौ बायनानै लानो हाबाय हेफाजाब होगोन दखान होनायाव नोंनो हेफाजाब होगोन नोंनो औ जेनेबा बेबायदि हेफाजाब होनो मोनबाय नालाय दिनैसो बेबायदि मोनफेरबाय जेनेबा माबेबाफोरखौ नांगौबा बायनानै लानो हाबाय मोनसे मोननै माबाफोर बुंगोन जेबो होनाखै जेनेबा मोजाङै मोजां मोनबाय जोङो प्रमद बर' सारखौबो जों बेबायदि मोनफेरबाय ओंखायनो आं बारा बुंनोबो हाया दे आङो आङो बारा मिथिलायलाङा रायज्लायनोबो बुजिलायलाङा मा होनदों खोनायाखै आं बर' दैदेननाय सरकारखौ नांगौ ना गुबुन बेनो जोंनि इउपिपि सरकारखौ नांगौ जोंनो बेखौनो 5,000 फैसा मोननायखौ बिदि आगोलनि दिनाव आगोल सरकाराव आं जेबो मोनफेराखै दा आङो दा मोजां मोनो बे फैसाखौ आङो दखानाव बाहायो बबे बाजाराव दखान होयो नोंथाङा खेरखामुरि बाजाराव जोंनि बे सिगाङाव मोनफेरबायमोन नामा नोंथां जेबो मोनाखै आङो नै दानो बे फार्स्ट साननैसो सिगां फिसाजोनि नामै फरायनाय नामै 5,000 मोनदों आरो दा बेखौबो मोजां बबे जायगानि उजानफारा बिसिदिसिम न'खराव साबैसे दङ न'खराव 6 जन आं सानै न'खर सालायनायाव खोब गोब्राब जायो खस्थ' मस्थ' बिदिनो साहा दखानजों सोलियो आरो बे 12,000 हेफाजाब माबायदि हेफाजाब होगोन होननानै सानो नोंथाङा एसे एनै माल बायनायाव फेहेरनो हागोन आं आं रेडिखा बेयाव सोरनि सरकारखौ नांफिनगौ नोंथां बेखौ नांगौनो प्रमद मोजां मोनदों दा मावनाय दांनाय बै माबा माबि लुनाय मानायफोरखौ अनसुंथाफोरखौबो मोननो हाबाय बसुमतारी मा रानदों नोंसोरलाय हो मा रानदों नोंसोरलाय बेहाय माबा मा होनो 5,000नि नोंथाङा मोननो हाबाय आं मोनथ'वाखै मोनगोन आरो आंहा नामा लिस्ट दंखायो न'खराव मा आबाद मावो बेखौ फानो आरो जोगोनार खुमब्रा बिदिनो मैगं थाइगं आबाद मावो नालाय आं बेखौ फानो आरो खालामनायाव बे 12,000 राङा माबायदि हेफाजाब होगोन होननानै नों सानो एसे हेफाजाब होनो हागौ जेनेबा जों बेफोराव बायनानै फानफिननो हानाय एसे एनै आरो थांलाय फैलायावबो जोंहा खरसाया बारा नायगावसिम थांलाय फैलायाबो जोंना गारि भाराया एसे सिगांनि समाव एबा सिगांनि सरकारनि समाव बेबायदि मोनफेराखैमोन जोङो मालाबाबो मोनफेराखैमोन दानि सरकाराव जोङो बेखौ दानि सरकारखौ माबायदि साबायखर बावनो सानो जिहेथु बेबायदि अनसुंथाइखौ होदों गोबां मानसिफोर माबा मोजां आरो जोङो साबायखर बावनांगोन बे इउपिपिएल सरकारखौ जोङो साबायखर बावनांगोन जोङो फारसेनिफ्रायनो जोङो मोनबोगासिनो दं माइनाव सोरां बिथांखिबो मोनबाय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि ओमफ्राय फैबाय थानाय समाव प्रमद बर'नि सरकारखौनो नोंसोरो लुबैफिनो नामा लुगैयो जोङो प्रमद बर' सारनि भट होनो साखाफारा भट होनो साखाफारा जाबाय साखाफारा दे বিটিআৰ চৰকাৰে আপোনালোকক যিটো 5,000 চেক প্ৰদান কৰিছে ইয়াৰ বিষয়ত আপুনি কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগছে কি কাম কৰে আমি ঘৰতে
যোনটো 5,000 টকা আপোনালোকক সহায় দিছে সেইটোৰ লগত কি কৰিব বিচাৰে আপোনালোকে? আমিতো খৰচ হ'ব নহ'লে কিবা বনাব একটা আগৰ সময়ত বিপিএলৰ দিনত তেনেকুৱা আপোনালোকক সহায় দিছে নাই? দিয়া নাই এইটো চৰকাৰে দিছে। এইটো চৰকাৰে আগন্তুক সময়ত কোনটো চৰকাৰটো অহাটো বিচাৰে আপোনালোকে, UPPL না BPF? UPP কি নাম আপোনাৰ? ৰুণা বাল্লা মাৰক ক'ৰ পৰা আহিছে? আমি বাছবাৰী ভাতটো ইলেকশ্যনৰ কাৰণে পূৰা হাজাৰ हाजिर बेवहाय मा फोरमाय माबायदि नांगौ जोङो 5,000 होनायनि थाखाय जों मोजां मोनबाय दिनै सारनि सायाव जों साबायखर आरोखि बेफोरबायदि अनसुंथाइखौ सिगां समनि सरकाराव मोनोना मोनाखै? मोनाखै जोङो जेबो मोनाखै दिनैसो एबारावसो मोनदों जों बिदि अनसुंथाइ जेबो मोनाखै बर'नि जेनेबा जोङो जेबो होफेराखै जों बेहाय जों दा दिनै 5,000 होनायाव जों मोजां मोनबाय आरो न'खराव सोलिनायफ्रा माबायदि? न'खराव बिराद खस्थ' जोंहा आरो फिसाजोआ जोंहा फिअ फाइनालाव जोंहा पारसेन्ट मोनदों बेखौबो जोंनो रावबो अनसुंथाइ हैयाखै दा नैबे अनसुंथाइ 5,000खौ मोननानै मायाव बाहायगोन होननानै सानदों? बाहायनोसै फिसाजोनोबो एसे लेखा बायनानै आरो न'खरावबो एसे आरो आंना फिसाफ्रा 3 सिलगाराव फरायो सासे 10आव सासे 7आव फरायो बिसायख'थि फैगासिनो दङ नैबे सेप्तेम्बर दानाव जानो थांगासिनो दं सोर दैदेननाय सरकारखौ फैनायखौ हास्थायो? जा जों आवगायना थांनाय जों बे सारखौनो जों हास्थायो दा जों जेखौबो जों हास्थाया प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ हास्थायो ना BPF सरकारखौ हास्थायो? जों दा बर'खौनो हास्थायो आरो नायथो जोंलाय जों बां दंगासिनो दं दासिमबो जोङो गोदोनिफ्रायनो बेहाय दङ जोंनि माहाजोनाबो जेरावबो बारा जों बेहायनो दं जेबो मोनाबाबो जों दाबो जेबो अनसुंथाइ जेबो गैया जोंनाव न' बां गैया नोंसोर नायोबा नोंसोर नुगोन जोंनि न'आ मा रोखोम जोंनि संसारा मा रोखोम बेखौहाय नै एबाराव जों दा 5,000 जों माबाखौ मोन्दों आरोखि जोङो चेकआवहाय मा गामि नोंसिना? जोंना बान्दरपारा बबेखथि आरो बबेखथि खाथि